खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी बिटिआर एबा बिटिसि ओनसोलाव थांनाय 5-6 बोसोरनिफ्राय जोंनि बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरनि गेलेनाय बादायनायखौ लानानै हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी, हादोरनि नखर मन्त्रि अमित शाह, हादोरनि मिरु मन्त्रि राजनाथ सिंहजों लोगोसे रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि खुगायाव बाथ्रा ओंखारनो गोनां जादों। बिटिआर ओनसोलनि गोजोन थासारि फैनाय बाथ्रा बुंबोनो गोनां जादों। बिटिआर ओनसोलाव एबा बिटिसि ओनसोलाव मोनसे समाव बमा बारुदनिल' आवाज एबा सोदोब खोनायोमोन होननानै बेफोरबायदि बाथ्रा बुंनो गोनां जादोंमोन हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा। बेनि बादायलायनायनि गेजेरावनो जोलुर गेलेनाया मैखोमै हादोरनि खनला खनला ओनसोलाव गोसारदोंमोन। बिटिआर ओनसोलाव दि गेलेनाय बादायनायाव एबा जोलुर गेलेनायाव बेसेबां गोसो गुदुं आरो बेसेबां जाफुंसार जागोन बेफोर बाथ्राया गोबां गोसारदोंमोन। बेनि गेजेराव बयनिख्रुइबो मख'जाथावसिन जोलुर गेलेनाया जाहैबाय डुरान्ड काप। जाय डुरान्ड कापखौ जोंनि बिटिआर ओनसोल एबा बिटिसि ओनसोलनि गोबां रोजा रोजा रायजोफोरा नायनो थाखाय लैहोर लैहोर खारबोयोमोन। बिटिआर ओनसोलाव एबा डुरान्ड कापखौ नायनो थाखाय रोजा रोजा नायगिरिफ्रा नायनो फैसेयावबो टिकेटनि आंखालाव डुरान्ड कापखौ नुयैयाव सोरबा मेगननि मोदैबो लानो गोनां जादोंमोन। नाथाय बे डुरान्ड कापखौ बे बाराव जोंनि बिटिआर एबा बिटिसि सिङाव नुनो मोननाय जाला। बे डुरान्ड कापखौ आसामनि गुवाहाटी नोगोराव थानाय इन्दिरा गान्धी एथलेटिक स्टेडियामाव खुंफुंनाय जागोन होननानै बे बाथ्राखौ मोनथिहोबाय रायजोनि मन्त्रि बिश्वजित दैमारी बिथाङा। बेजों लोगोसे आरो गोबां जोंनि बिटिसि एबा बिटिआर ओनसोलाव डुरान्ड काप, आइएसएल काप लोगोसे सन्तोष ट्रफी बायदि बायदि खुंफुंनायजों हादोराव मुं खामायनो हादोंमोन जोंनि बिटिसि एबा बिटिआर ओनसोला। नाथाय दुखुनि बाथ्रा डुरान्ड कापआ बे बाराव बिटिआर एबा बिटिसि सिङाव खुंजानाय नंलिया। बे बाराव डुरान्ड कापखौ खुंगोन गुवाहाटी नोगोराव थानाय सुरुसजाइनि एथलेटिक स्टेडियामाव। दानिया नोंथांमोना फोरमायदों थारैनो जोलुर गेलेनाय बादायनाय एबा बिटिआरनि थाखाय एबा बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय जा गेलेनायाव गोसो गुदुं बिथांमोननि थाखाय जोंनि आथिखालनि बिटिसि सरकारा मा सानदों आरो मा साननानै दं। फैबाय थानाय समाव जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय लाइमोनफोरखौ गेलेनाय बादायनायाव आवगायहोलांनो थाखाय नेशनेल लेभेलाव सहैहोनो थाखाय मा थांखि लागोन। डुरान्ड काप, सन्तोष ट्रफी बायदि बायदि गेलेनायफोरा फिन आरोबाव जोंनि बिटिसि ओनसोलाव फैगोन ना फैया बे मोनसे गेदेर सोंथि। आरो बेयाव आरो मख'जाथावसिन सोंथिया जाहैबाय थांनाय समाव डुरान्ड काप, सन्तोष ट्रफी बायदि बायदियाव जोंनि बड'लेण्डनि बयनिख्रुइबो मुंदांखासिन हानजा बड'लेण्ड एफसि, जाय बड'लेण्ड एफसिया डुरान्ड कापआव खनले गेलेनो खाबु मोन्दोंमोन। नाथाय बे बाराव बड'लेण्ड एफसिया गेलेनो खाबु मोनगोन ना मोना बेबो मोनसे गिदिर सोंथि।